4 जानुवारिसिम नोंथांमोना जि BTR नाम लाबाय थायो राइटिं पेडआव नुयो माबा गभर्नमेन्ट पेडआव नुयो जे BTR बेखौ 27 जानुवारि 2025 सिमल' लिरनाया मोजां 60 कन्स्टिट्युएन्सि बानायनायनि बाथ्रा बुंबाय थादों 60 कन्स्टिट्युएन्सिस बानायनायनि बाथ्रा बुंबाय थादों बेफोर गासैबो नंखाय बाथ्रा बर'फ्रा गोबां रोखोमनि केस होबोदों गोबां रोखोमनि होबोदों बिथांमोना हायाखै जेनबोबाय थादों मानि थाखाय जेनदों अनलि जोंना सेफगार्ड दङ कन्स्टिट्युशनेल सेफगार्ड थानायनि थाखायसो जोंनि 6 शिड्युलखौ रावबो जेबो खालामनो हायाखैमोन गोबाव सम जाबाय रायजो राजा नोंथांमोनजों एसेबाबो जोंबो सम सम फैनो लुबैनाय बायदि दिनै फैनो लुबैनाय नुजा फैनाय जाबाय नोंथांमोन फंबायमोननि गेजेरजों नोंथांमोन रायजो राजानिसिमबो आं खेबसे गोजोन आरो खौसेथिखौ नागिरनानै आं खुलुमनाय आंनि अननाय सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय आङो दिनै माखासे गोनांथार आयदा सिगांफ्राव बुंबोबाय थानाय माखासे साबजेक्टनि सायाव आङो बुंनो सानबावबाय आङो दिनैनि दिनाव आङो जायफोर बिथांमोना 27 जानुवारि 27 जानुवारि 2020 आव सिगनेटरि अर्गेनाइजेशनफोर दंमोन आरो जायफोर सिगनेटरिखौसो आं अर्गेनाइजेशनजों आंहा लेना देना गैया जाय बिथांमोना सिगनेटरि दिनैबो बिथांमोना BTR एकर्डनि एक्जिस्टेन्सखौ आरो BTR एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन जानांगौ बेफोरबायदि गोबां बाथ्रा आरो गोबां रोखोमनि दिनैबो ससियेल मिडियायाव नुनो मोनो सम सम डिफेन्स मिनिस्टार हनारेबल डिफेन्स मिनिस्टारखौ लोगो हमनाय दाबावै नुदों इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ आरो समाव नुदों मानगोनां दिपेन बर'खौ BTR एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामाबा आलादा रायजो आन्दोलन खालामनाय जाफिननायनि बाथ्रा बेफोरबायदि गुबै बाथ्राफ्राव जोंबो साफा कनसियास सिटिजेन हिसाबै बुंनो मोन्थाय दङ होननानै आं गिबियावनो रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो खुलुमनानै आङो नोंथांमोननि गेजेराव आंबो बुंनो मोन्थाय दं हिसाबै आं बुंनो थाखाय आवगायनाय जाबाय जे आं दिनै बुंगोन 27 जानुवारि 2020 सनाव जि एकर्ड जालांबाय बे जोंनि एकर्डआ गमामायै गनायजाथाव आरो गनायजाथावना नङा बेखौ नोंथांमोना जायफोर सिगनेटरि नोंसोरो सालि जारि खालामनानै डिटेल्स नोंसोर एनालाइसिस खालामजोबनानै लानांगौ इमिडिएट आरो 2025 मायथाइनि 27 जानुवारिसिमाव नोंथांमोननि बे एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जानायनि बाथ्रा बा बिनि उननि बाथ्राया गोजान बाथ्रा बेफोरो जिहेतु बे एकर्डखौ गनायजाथाव नंगौना नङा जोंनि नोजोराव खुनु गनायजाथाव एकर्डआनो नङा गनायजाथाव एकर्डआनो नङा बे थगायजानाय एकर्ड बर'फोरखौ थगायनाय एकर्ड बियो बर' रायजो राजाफोरखौ रायजो राजानि गावनि जिउ दान होनानै बलिदान होनानै मोननाय जि BTC बेखौसो बासायनांगौनि गुबै सम फैबाय दिनै मानोना आं दिनै मोनसे बुस्थुखौ आङो BTR एकर्डनि सोमोन्दै बुंगोन BTR एकर्डनि गेजेरजों नोंथांमोना 60 कन्स्टिट्युएन्सि बानायनायनि बाथ्रा बुंबाय थादों 60 कन्स्टिट्युएन्सिस बानायनायनि बाथ्रा बुंबाय थादों बेफोर गासैबो नंखाय बाथ्रा गोरोन्थि बाथ्रा कनसेप्टआ क्लियार जा सांबिधानिक जोंनि इन्डियान कन्स्टिट्युशनखौ फराय माबोरै डिलिमिटेसन जादोंमोन बै समाव जिखिनि 30 जोंनि कन्स्टिट्युएन्सि 40 कन्स्टिट्युएन्सि बोरै जोंनिया 40 कन्स्टिट्युएन्सिया बोरै डिलिमिटेसन जादों जोंनि बे डिलिमिटेसनाव जोङो मडिफाइड 6 शिड्युलखौ बोरै मोननो हादों बेखौ स्टाडि खालाम गोबां गोलाव सम लागोन जे जोंनिया 60 कन्स्टिट्युएन्सि बानायोबा आर्टिकल 14 राइट टू इक्वालिटिनि खोथा फैगोन बे भायलेसन जायो आंनाव गोबां रेकर्ड दङ 2004 निफ्रायनो BTC एकर्डखौ स्क्रेप खालामनांगौ होननानै बर'फ्रा गोबां रोखोमनि केस होबोदों गोबां रोखोमनि होबोदों बिथांमोना हायाखै जेनबोबाय थादों मानि थाखाय जेनदों अनलि जोंना सेफगार्ड दङ कन्स्टिट्युशनेल सेफगार्ड थानायनि थाखायसो जोंनि 6 शिड्युलखौ रावबो जेबो खालामनो हायाखैमोन नाथाय निजा बुबिया जोंनो जोंनि 6 शिड्युलखौ सिफायनायनि खामानिखौ 2020 मायथाइनि 27 जानुवारि नेक्स्ट एकर्डनिफ्राय बे खामानिया जाबाय थादों इनडाइरेक्ट मेनारै जोंनि BTC मोनखानाय 6 शिड्युलखौ जोंनि BTCनि 6 शिड्युला सिफायनायनि माबोरै आं बेखौ बुंगोन जे माबोरै होनाबा जोंना 40टा कन्स्टिट्युएन्सिनि गेजेराव जोंनि ट्राइबेल मेजरिटी कन्स्टिट्युएन्सिफ्रानो more than 40%ल'मोन माखासे कन्स्टिट्युएन्सि थेवबो STP रिजार्भ होदों जोंनो माखासेयाव 30%ल'मोन नैबे रिपर्टआव नायगोन बडलेण्ड टेरिटरियेल काउन्सिल इलेक्शन रुल 2004 दं जोंहा
आरो नोंथांमोना बे डिलिमिटेशनजों प्रपार जानाय रुल लाबोनांगोन। रुल लाबोना जोंनि एसटि रिजार्भआ इनटेक्ट थानांगोन एसटि 6 शिड्युल कनसेप्ट मथे। आरो मोनसे बेनि थाखायनो आं खावलायगोन 27 जानुवारिसिम नोंथांमोना जि बिटिआर नाम लाबाय थायो, राइटिं पेडआव नुयो, माबा गभर्नमेन्ट पेडआव नुयो जे बिटिआर बेखौ 27 जानुवारि 2025 सिमल' लिरनाया मोजां। आं खावलायो, गुरै खावलायो। मानो खावलायो नोंथांमोना बुजिनानै लानांगौ बेखौ आं खावलायदों। 27 जानुवारि 2025 मायथाइसिम जोबथा जानांगौ बे बिटिआरखौ नङा, बिटिएडिखौ लिरफिननांगौ। बेनो जोंनि गेजेट नटिफिकेसनाव दंखायो, रोखा लिरनाय दङ। बेखौ रिनेम खालामनांगौबा एमेन्डमेन्ट खालामग्रोनांगोन। आरो आं मोनसे बाथ्राखौ खावलायगोन दिनै रायजो राजाफोरखौ, जों साग्रिद जानांगोन, बिथांमोनखौ मेगन नुहोथारनांगोन। खोनानानैबो खोनायाखै, नुनानैबो नुवाखै, नंगौआबो नङा, बेबायदि गोबां मानि थाखाय, अनलि मानि पावारनि थाखाय, जोंनो पजिशन एन्ड पावारनि थाखायल' जोङो गावनि फाइनान्सियेल बेनिफिटनि थाखायल' जोङो दा बे बाथ्राफोरखौ जोङो बुजिनानैबो बुजिनो रोङै जाफ्लानाय। जेरै माबोरै बुजिनो रोङै जाफ्लाखो, सनितपुर डिस्ट्रिक्ट, बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि माखासे गामियालायनो बिटिसिआव सोनाय जाबाय। जे बाथ्राया नंखाय बाथ्रा, जे बाथ्राया जाथावना नङा, नोंथांमोना गले गले रिक्वेस्ट खालामनायावसो गभर्नमेन्ट अफ आसामा नोंथांमोननिखौ नैबे गामियाव हाबबाय नटिफिकेशननि गेजेरजों होलागासिनो दङ। बेफोर बाथ्राया गनायजाथाव नङा। टेक्निकेलि, लिगेलि मानो गनायजाथाव नङा? गंसे गामिया थाबाय, हमना लादो गहपुर पुलिस स्टेशननि आन्डाराव मोनसे गामि, मोनफ्रोमबो रेभिनिउ भिलेज, माखासे फरेस्ट भिलेज थायो। फरेस्ट भिलेज, मेक्सिमाम फरेस्ट भिलेजखौ आं सोनाय नुदों, रेभिनिउ भिलेजबो नंगौआ। आरो कन्टिगुवास नांजाबनाय उदालगुरि डिस्ट्रिक्टजों नांजाबनाय जानांगोन, माजबाटजों नांजाबनाय जानांगोन, नांजाबनाय जाथारनांगोन। मानि थाखाय? 6 शिड्युला खुनु धरननि 6 शिड्युल इन्डियान कन्स्टिटिउसन 6 शिड्युल प्रभिजनाव गैया जे बे रोखोमनि सेटेलाइट काउन्सिलनि बाथ्रा फैया। सेटेलाइट काउन्सिल नामा जोंना? सेटेलाइटथ' नङा। आरोबाव मोनसे बाथ्राया, गिदिरथार बाथ्राया जाहैबाय जोंना प्लेन, मडिफाइड 6 शिड्युल प्लेन एरियायाव जोंनि अनलि वान, जोंनि स्क्वायर किल'मिटारखौ आं खोन्थानो, जोंनि स्क्वायर किल'मिटारा जाहैबाय 8,970 स्क्वायर किल'मिटार जोंनिया बिटिसिनि बाउन्डारिया। पपुलेसना मर देन जोंना 35 लाखसो जाबाय दा पपुलेसना। बाद बाखि जोंनि 6 शिड्युलानो माने लार्जेस्ट पपुलेसन थानाय जोंनि बिटिसिआ, बांसिन सुबुं अनजिमा थानाय जोंनि बिटिसिआनो। बाद बाखि जिमान दङ, कार्बि आंलं दङ आसामाव, डिमा हासाव दङ, ओमफ्राय गुबुन गुबुन आं बेफोरनि सायाव आं स्टाडि खालामगासिनो दङ जे बहा बेसेबां पपुलेसन दं। आरो जोंनि एसेम्ब्लिनि पावार फांसन बा एक्जिकिउटिभ पावार एन्ड फांसन, बेखौ आं नायगासिनो दङ जे जोंनियानो साबसिन, एसेम्ब्लियाबो जोंना मर देन माने 46 थाखानानै आरोबाव बिनिफ्राय बांसिन जानायनि पजिशनानो गैया 6 शिड्युलाव। जोंनानो हायेस्ट। आरो बाद बाखिना 25 जनसोल' दङ, 26 दङ, आप टु 30 दङ, आप टु 30 सिम दङ बे नमिनेटेड, 25 + 4 बिदि दङ। आरो माखासे त्रिपुरायाव दङ 30 जन दङ, त्रिपुरानिया 30 जन दङ। आं खोन्थालांनि, मिज'रामनि साकमायाव दङ 24 मेम्बार्सआव माने 20 जना इलेक्टेड जायो, ओमफ्राय 7 नमिनेटेड जायो, बे रोखोमनि। आरो ओमफ्राय गार' हिल्सआव दङ 30 इलेक्टेड मेम्बार्सआव 29 इलेक्टेड मेम्बार्स, 1 नमिनेटेड। ओमफ्राय आं खोन्थानो, कार्बि आंलंआव 26 नमिनेटेड दङ, आं डिटेल्स। ओमफ्राय डिमा हासाव अनलि 30 जन, अनलि 30। जोंनि बिटिसिआवनो बांसिन आरोखि। ओमफ्राय मोनसेखौ नोजोर होदोंना, जेरावनाखि 15%नि काउन्सिल अफ मिनिस्टारा जोंना 15%नि बारा जानो मोना। जेन'बा 100 जनाव 15 जनाल' मिनिस्टार जानो मोनो, इनक्लुडिं चिफ। बे जाहैबाय एसेम्ब्लि संबिधाननि बाथ्रा। बेयो इन्डियान कन्स्टिटिउसना बेल' पारमिट खालामदों। दानाबा जोंनाव बिटिसिआव मा गासैखौबो इएम होलागासिनो। मा रोखोमनि बेफोर गासैबो बाथ्राफ्रा रायजो राजाफ्रा मोनथिजोबनानै दं, नुजोबनानै दं, आरो गासैबो बाथ्राखौ बिजिरगासिनो दङ। बेखायनो नोंथांमोना रायजो राजाखौ खनले बे रोखोमनि फाव फान्दायनानै गावनि राजनैतिक मुलाम्फानि थाखाय खामानि मावनायखौ दोनथ'नानै समाजनि, माहारिनि
जि जोंनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जों आलादा रायजो डिमान्ड खालामदोंमोन आरो डिमान्ड खालामदोंमोन जोंनि जिउखौ जों बावदोंमोन जोङो एसेबां गोहोगोरा हारि हिसाबै जोङो गसंथानो हादोंमोन दिनै जोंखौ मा होनगासिनो दं जोंखौ मा सानगासिनो दं जों दिनै गावनि आथिङावनो जों गसंथानो हायै बायदि थासारियाव बेफोरबायदि थासारिखौ नुयोबा जोंबो दुखु मोनो जोंबो गाबखांनाय फैयो बै समनि जारिमिनखौ नुनानै बै समनि नोंथांमोननि सेक्रिफाइसखौ नुनानै गाबखांनाय मोनो